Hi everyone, नोंथांमोन साफ्रोमखौबो खुलुमबाय। आं दायो मानो बेबायदि ड्रेस गानदों नोंथांमोना मिथिगौ? नै आखायाव खासि। आं दायो माइ हानो नागिरदों। बेखौनो जायो नालाय, बेनिखायनो माइखौ हानो गोनां जायो आरो। न'आवनो हायो आङो, बेलेगखौबो होनाय जायासै, थारमाने हाजिराखौनो मोनासैना, बेनिखायनो न'आवनो हानो गोनां जाबाय आरो। बिदिब्ला नायलांबाय थादो। नै बेखौ सब आं हाजोबनांगोन आरो। नै फुरा ओरैहाय दं, ओइसिंबो दं। बेखौ हाखांबाय आङो दायो। नै न'आवनो हाजोबथारनाङो आरो। थारमाने आङो दायो एसे जल्दि हानांसिगोन, मानो होनब्ला आङो बेयावहा बेलेग खेथि मावगोन आरो। बे खेथिखौबो नोंथांमोना उनावहा नुगोन, नायबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेसेनोसै। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।